Hello लोगोफोर गुड इभिनिं गासैखौबो आंनि पेजआव खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोनखौ आं दिनै जोंनि थानाय जायगानिफ्राय एसे जानखाराव थाबायनानै खोन्थिनोसै जायगाखौ माबोरै नुदों खोन्थाहर ओमफ्राय जों थाबायनानै थांदों दिनै सानडे जाहैबाय सानडेनि एसे बेरायनो फैदों आरो ना मोनानि थाबायनो फैदों आरो एसे एक्सारसाइस होनो बायदिहै ओमफ्राय जों सानै थांदों दायो ओमफ्राय खासे आरो ओमफ्राय आंनि लोगो ओमफ्राय नैबे गेट जाहैबाय बे गेटआवहा माने जानला मानला मानसिखौ सोखायारना सिनाय मोनै मानसिखौ सिनाय मोननाय मानसिफोरसो बे गेटनिफ्राय सिङाव हाबनांगोन नङाबा हाबनो मोना आरो थाबायगासिनो दङ क्वालिटिया गावस्राजोबथारदों जायगाफोरखौ नायदो एसे थाबायलास्रांदो सानै आरोना दिनै खोमसि नै खोथा जाखो समाबो साबाखालि दुनिया बिल्डिं आरो जा बिल्डिं दङ खोमसि जाबाय एसे रावबो एखे थाबायनाय एसे दै दं इनाव पुरुना वालफ्रा गोबां तामिलनाडु जायगाफोरखौ नायदो एसे तामिलनाडुनिखौ खोन्थिनानै होलांनोसै आरो नोंसोरनो थाबायनानैसो थांदो दिनै साइकेलबो गैया सानडेनि एसे थाबायदों आरो जि साफा जाबाखलै जायगाफ्रा नै उनथिं मोनसे बिसोरना एरिया बाय एरिया थायो नालाय प्लट माने गावबा गाव ससाइटि बेफोरबायदियाव रावबो हाबनोबो हाया आरोना ओंखायनो साफा जाखायो साफा खालामग्रा एक्सट्रा थाखायोना मानसिफोरा ओंखायनो साफा जाना थाखायो गारिजोंनो गारि खारबाय थायोलै जोंना थाबायनोसो फैदों आरो जेबो गैया doggy style Này जों अखाफोर दंखारदों अखाफोर मेन र'डआव फैबाय आरोना जोंफोर दायो नै थाबायनानै थांबाय दङ माहा थांगोन जों आंबो मिथिया फारसेजोंसो ओरैनो थांफाबाय थादों भइसखौ आं उनावसो दाबिं खालामना होदो आरोना मानो होनबा मानसिफोरा नायसिगोन नालाय केमेरा बुकिलाबाय थादोंबा इउटुबारसो सानो खोमा एसे लाजिनायबो मोनो आरोना ओंखायनो भइसखौ आं दाबिं खालामना होदो उनाव फैनानै माने बिदिबो खालामनो हायो नोंसोरो भइसखौ उनाव दाबिं खालामनो हायो नोंसोरबो भिडिअ खालामनानै डेनिस हाइपार मार्केट बहा थांगोन आंबो मिथिया दायो ओरैनो थाबायगासिनो दं मेन र'डआव सानडेनि बासफोरा गोबां पुराना मडेल सोलिफिनो खिन्थु नै ओरैजाय नेसनेल हाइवेआव दङ आरोना जोंफोर ओमफ्राय अटिफोरा जोंनिफ्राय एसे खाथि जायो 90 किल'मिटारल' जों थानिफ्रायनो 90 किल'मिटार अटिफोर दङ थांनांगोन अटियाव थांदोंबा
खिन्थु सानसेबो थांनाय जायाखै आरो ना खाथियावबो सानसे थांनांगोन गिदिंनो आंनि उनजोंहाय टयटानि मोनसे डिलार दं आरो गोदान सफैलांदों साननैसोआवनो माने बिराद गिदिर खुलिबाय आरो बे डिलारखौ सिगाङावलाय गैयामोन जों फैबा गारि नुबाय जोंना बसआ ओरैबायदि दादा थाबायखो ना लामायावहा माने आंबो एसे केमेरायाव नुजानो होनना नुजादोंमोन एसे साइजनि दां साननानै खिन्थु माथो लरग'सो थांबाय साइजआनो गैथारा होत्स मा जाबा फुंगोनलै लोगोफोर खोन्थाहरलाय फुंनायनि दावाइफोर दंबा नै जाना होनोसै एसे फुंगोन खोमा तामिलनाडुनि भिडिअ नायबाय था रायजोफोर गोदान भिडिअ हरनांगौ तामिलनाडु लामायाव माब्रै नायबाय था सोरनिबा एसे बिया जादों बेयाव माने ओमफ्राय सोरबाथ' रां रुफा गैयैफ्रा बिदि मन्दिरफ्रावनो बिया खालामो नालाय कालार होफबजोबदों आरो नै मालाय फुजा खालामदों बिया खाथियाव थांना देखायासै गोजाननिफ्रायनो देखायबाय आरो मा नाम होनोमोनथाय बेखौ मिथिला आंबो फार्स्ट जाना नायदों आरो ना खिन्थु जानायालाय एसे मोजां तामिलनाडुनि मा बुस्थु जाबाय थायो नायबाय था रायजोफोर मा बुस्थु कि नाम को मशरूम लाजिलायबोलांलै मानसिफोरा नायबाय थायोना भिडिअ खालामबाय थायोबा एसे दोनना लाबाय आरो केमेराखौ ओमफ्राय सोरबाफोर ब्लग भिडिअफोर बनायगोनबा आं एडभाइस होनो नाजागोन आरो ना नोंसोरबो माने भिडिअखौ बनायना ला बिनि उनावहा भइसखौ दामि खालामना हो आरो ना एडिटिङाव होमबाबो जेबो नङा जायो आरो होमबाबो माने नोंहा लाजिनाया एसे गोमागोन आरो माने लाजिनाय नङा आरो नों भिडिअ खालामनो माने थालिर लांदोंमोन आरो ना लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयाव थालिर लाबाय जों ओमफ्राय 80 थाखा किल' होननानै लाना फैबाय आरो थालिरखौ ओरैजाय नै मन्दिर दङ मन्दिरखौ दायो मालाय बिसोरनिया मासे जादों फुजा सोलिदों खोमा दायो ओमफ्राय साजायनाय खिन्थु मोजां साजायजोबदों आरो ना लाइटफोर होनानै स्रां खालामजोबदों गथाय कालारिं बनायजोबखायो आरो गासैखौबो itu munir itu saya bisa kita rasa partner tuh munir एसे मोना जाहैबायमोन आरो ना मोना जाहैद्रायबाय ओमफ्राय जों एसे लकेल जायगाथिं फैबाय आरो माने टाउनथिं थाङाखै बेलेग जायगाथिं फैबाय ओमफ्राय जोंफोर माने टाउनथिं थांफिनासैमोन फैफानाय समाव खोमसिसो जाबायलै थाबाय जायगा नामफोरखौ मिथिलायलांला मा होनो खिन्थु थालिर लाना फैदों नै थालिर बेटारियाव नाय मिथिया दसे जानो नांगौ जायो नालाय एक्सारसाइस खालामनायनि उनाव थालिरखौ
ओंखायनो लाना फैबाय आरो बांद्राय मानसि गैखाला आरो बिथिं दाबायदियावथाय रावबो थाबायखालै मोनाबाथाय ओमफ्राय दिनै नै फार्स्ट 8था जाबाय आरो थाबाय बिदि थाबायथिंनाया दिनै बिल्डिं गोजाथिं गुरथाय नोंनिया गान नायै नायै गारिफ्राथ' गोबां दामि दंखाथारोलै माब्ला लानो हागोन जोंनियालाय बिदिल' नायसोनाय पुरा खोमसि जाबायलै रावबो गैया पुरा आइसना পুৰা গৈছে जायगाफोरखौ देखायनानै माबोरै साफा दा बेसेबां डेभेलप ना मालायफोरनिया जोंनिफ्रा माब्ला बिदि जानो हागोन डेभेलप তামিলনাডুত ঘূৰি মজাটোৱে বেলেগ খোজকাঢ়ি এনজয়টো বেছি হয় আমাৰ ইনুজ দৈমাৰীয়ে আগত কল আৰু চিলি চিকেন লৈ যাই আছে পানী বটল লৈ আছে আমি এতিয়া বৰ্তমান ভিডিঅ' কৰি আহি আছোঁ এইটো এটা केमेरामेना जोंना डेन्जारखासोलै डायलगआनो मोजांखार আমি এতিয়া ৰাস্তাৰ টাर्निं पाइছোঁ फैयै माने थिं एसे जंगलबारि माने हाग्राबारि मोनफैबाय आरोना लामायाव माने न' बां खाथियाव गैया रावबो गैया खोमसि जायो खिनाव आरो एसे गिनाय बायदि मोनो आरो गोसोखौ रावबो गैया नालाय न'फोर खाथियाव लामाफ्राव बे गोजौआव जोंनिया लायरा गैयाबाथ' खोमसि जाखायो माने ओमफ्राय एसे उसुबिदा जायो आरो बेफोरबायदियाव लामायाव मोनाबा थाबायनो थांनो थाखाय एसे गिनायबो मोनो आरो बिदिनो खोमसि आरो बिदियाव माने रावबो दा थांखालै बिदिफ्राव माने थांबाबो एसे लाइट गोनांफ्राव थाङो आरोना माने दा बेफोरबायदियाव सोर मानसि थायोखौथ' बुजिना मोना ना ओंखायनो एसे गिनाय मोनना लायो आरोना फैयैनो जोंहा गेटखौ मोनफैफिनबाय आरोना जों थांनाय गेटखौ ओमफ्राय जों थानाय शूटिं क्लाब बे गेटआवहा सिनाय मोनाबाथाय हाबोखाया आरो गेटआवबो सिनाय मोननाय मानसिफ्रासो हाबगोन सिनाय मोनैनि मानसिफ्रा हाबोखाया आरोना खोमसि जाबाय 8था जाबाय नालाय ओमफ्राय रावबो ओंखारखाला 8था जाबाथाय फैयै जोंहा जोंनि रुमा लागै मोनहैसिगोन आरो ओमफ्राय भिडिअखौ माबोरै जादों मिथिला नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय जास्ट ओरैनो जोंनि गिदिंनायखौल'सो देखायदों आरो खुनु इम्परटेन्ट जेबो गैया बेयाव ओरैनो जोंनि आंनि लाइफखौल'सो खोन्थिनाय जादों माबोरै मा खालामो बेखौल'सो खोन्थिदों ओमफ्राय दायो जों जोंनि रुमाव थांबाय थादों आरो मोनहैसिगोन आरो रुमालागै खोमसि जाबाय मोना जाहैबाय 9थासो जाबायदां समाबो ओमफ्राय मोना जाबाथाय नै रावबो ओंखारखाया आरो बिसोरना रावबो थाखाया लामाफोराव अनलि गारिफोरखौ पार्किं खालामनांगोन ओमफ्राय सब उन्दुजोबना थागोन आरो भिडिअखौ दोन्थ'नोसै आरोना बेखिनियावनो गोलाव मानि जाबाय भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोना आरो बेबायदिनो भिडिअ नायबाय थाबानो गोसोबा नोंसोरो आंनि बे नामखौ फल' खालामना लाबानो जाबाय उनावबो बेबायदि भिडिअफोर लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन आंबो